फोरबो आंनि ईश्वर आंनि फोरबो आंनि ईश्वर अ फोरबो नों मावनो हायै जेबो गैया जेरै नोङो खानाफोरखौ नुहुरदों लेंग्राफोरखौ थाबायहोदों गोथैफोरखौ फोथांफिनदों बाबाफोरखौ रायलायहोदों बुहुतफोरखौ होखारदों अ फोरबो नों मावनो हायै मोनसेबो बिसय गैया जेरै लुकासनि 1:36 बुंदों इसोर मावनो हायै मोनसेबो बिसय गैया हालेलुया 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 जिसु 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 अ जिसु नोंनि गोथार थैजों नोंनि गोथार क्रुसजों नोंनि जिउजों बे लेंजोखौ नोङो अनखांदो फोरबो नोङो जेरै सासे खुरिया गोनांखौ बुंदोंमोन आंहा इच्छा दं नों मोजां जा नों बुंनाय लोगो लोगो बिनि मोदोमा स्लिम जादोंमोन दिनै बे लेंजोखौबो अ फोरबो नोंनि गोथार आखाइखौ दांनानै बेखौ मोजां खालामदो बिनि आहारनि केन्सारखौ फोरबो नोङो अनखांनानै नोङो बेखौ मोजां खालामदो अ फोरबो जों नोंनाव मिजिं दोनो जों नोंनाव बाथ्रा दोनो जों नोंनावनो थांखिखौ गथायो बे थांखिफ्रा नोंनियाव सहैदों बिनि गासैबो आरो बिनि न'खरनि आइ आफानि आबै आबौनि मावबोनाय पापनि गासै जारिमिनफोरखौ निमा होनानै बेखौ अनखांदो हालेलुया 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 Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Praise you, praise you, praise you, praise you. Hallelujah, hallelujah. Jesus, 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 Jesus. Wacani sakatane apani ni makatan sateng deni raja apatang deni kesel sargol jadi jabra hal deni jatuh jeni jana goko jeni jana ar jeni dai kalam kan jeni nagar jadi jang bajane dai kalam jeni nagar ajeng kan jana jana boy bikan hami bajeng kabaka aman. Pray tala. Jesus, Jesus, dene angni unam dia. Jesus, angko onkangde, angko sekade, nene gothar thैजों angni gasai bemarफोरखौ सुस्रांगारदो हालेलुया हालेलुया Jesus, thank you to the praise Jesus. Oh Jesus, neng pinane biko dangde. Oh Jesus, nene gothar thैजों biko onkare. Hallelujah. अब्ला आङो सिगांथाराव ओनसोला पास्टरखौ हामबायो आरो बेनि सासेल'सा जिसु ख्रिस्टखौबो हामबायो दिनै जों बे दुखुथिया न'खराव इसोरनि गेदेर अननायजों जों दैदेनजाना फैबाय आरो इसोरानो जोंखौ बे न'खराव लाबोबाय आरो बे दुखुथिया न'खरा जोंखौ नाजावबाय फोरबो जिसु ख्रिस्टआ बुंदों सोरबा आंनि मुङै सोरखौबा नाजावब्ला बे इसोरखौ नाजावनाय आरो दिनै जों बे न'खराव मानि थाखाय फैदों जाय दिनै जोङो बे न'खराव फैनायनि गुबै थांखियानो जादों जाय अनजाग्रा दुखुथिया आब' बियो आहारनि केन्साराव सैनांनानै दं आरो जाय दुखुआव गोग्लैनाय बियो गोबांथार डाक्टार गोबांथार मुलि गोबांथार बेबायदिनो सोरनिबा अननाय बे मिजिं थिनानै गोबां बेयो जिउआव गोबां हालाय हाफाय जादों नाथाय इसोर मावनो हायै मोनसेबो बिसय गैया जेरै लुकासनि 1:36 बेनिखायनो जों इसोरनियाव बाथ्रा थिनानै जों बेनि थाखाय आरज खालामदों आरो बेजों लोगोसे जाय दिनै आङो आब'नाव जोङो आं सोंनाय जानोसै आब' नोंनि नामा मा नाम मुनजुला हा मुनजुला मा नाम मुनजुला मुनजुला मा लिरो बसुमतारी हा बसुमतारी लिरो मुनजुला बसुमतारी आच्छा नोङो मा गामिनि नोंनि गामिया बेखौ होनदो हा बेहाय माबा हा खासिबारि खासिबारि आच्छा नोङो मा जादोंमोन नोंनि देहायाव मा जादोंमोन नोंखौ बुंनो हागोन ना सिगाङाव फिसा जादोंमोन फिसा जानायानो उनाव आहाराव फिसा गाराय जादोंमोन बेनिफ्राय थै ओंखारदोंमोन थै ओंखारनानै बिनि लासै देरबोबाय आरो
आदसा बे आहाराव फिसा गाराया लासैनो देरबोबाय ओमफ्राय थैबो ओंखारदों दा बेनिफ्राय थै ओंखारनानै मुलि जाथेना होनानै थैया ओंखारासै बे बन्द' जानायानो जानाय दिन थाबाय उनाव लासै लासै देरलांबाय राबाय आं जेबो आन्दाज खालामबाय थायासै आदसा बियो रालांबाय खिन्थु जेबो आन्दाज मोनाखिसै बे आहाराव जे फिथर जादोंमोन आरो बेबो थैबो ओंखारदोंमोन दा मुलि जानायनि उनाव लासैनो देरबोबाय मालाय सिङाव लासैनो नाथाय सिङाव लासैनो बे हाबलांगासिनो दं बेनिफ्राय लासै लासै देरबोबाय दायो ओमफ्राय साबाय बिदि जादों बे साबाय ओमफ्राय सानायनि उनावहाय माबायदि मोनखो माबायाव लांबाय थिकाजुलियाव ओमफ्राय नोंनि देहाखौ दुरबल मोनदोंना मोनाखै बे आहाराव केन्सार जानाया आगदाथिं ना आगसिथिं आगदाथिं दे बे नायनो दे बिथिं दे जाबाय जेब्ला नोङो बेबादिनो गाराया लासै लासै बारा जालांनायनि उनावहाय ओमफ्राय नोंनि देहा माबायदि मोनलांखो लासै लासै बारा मोनलांबाय जानो लोंनो हाला मावनो दांनो हाला खामानिफोरखौ मावनो हाला जानोबो लोंनोबो हालिया दाख्लै बर' दिनाव जानो हादोंमोन दा बे जानुवारिनिफ्राय बांसिन जादों आदसा नोङो बे आहाराव केन्सार जादों होननानै बेखौ मिथिगौ ना मिथियामोन गारायसो सानबाय थागासिनो आदसा बेनिफ्राय बियो नोङो बेनि थाखाय मुलि बाहायदोंना बाहायाखैमोन सनायाव लायदोंमोन ओइ साहा भैरबकुन्द मुलि जाबाय थादोंमोन जानायबो फोननायबो होदोंमोन थेवबो बे हामनायाव फैयाखैमोन बेनिफ्राय थै ओंखारदों आरो ओमफ्राय बिराद थै ओंखारदों दिनैसिम खय बोसोर जाखो बे जाजेननायनिफ्राय लानानै नोंनि बे आहारनि केन्सारा बोसोरथामसो जाबायदां बोसोरथामसो जाबाय आदसा बेनिफ्राय नोङो जेब्ला बेयो बारानिफ्राय बारा जानायाव बे नोंनि गाराया मोनामदोंना मोनामाखैमोन मोनामदों बै समावबो मोनामबाय थाखादों थाम्फै फैबाय थायोमोन ओमफ्राय नोङो गिदिर डक्टरनाव खोन्थायाखै थाङाखै रावनावबो आरो नोंनि फिसायाबो बेखौ गिदिर डक्टरनाव लाङाखैमोन नामा लाङाखै आदसा न'खरावबो दुखुथियाखै जानो हागौ डक्टरनो खोन्थाब्लाबो गोबां थाखा फैसानि खोथा दा बेनि थाखाय जेब्ला नोङो बारानिफ्राय बारा जालांबाय अब्ला नोङो बै अजानि एबा बै माखासे फिसा फिसौ मुलि जानायजोंनो थागासिनोमोन आरो नोंनि बे आहारनि केन्सारा बारा जालांनायाव नोंनि गोसोआव गोबां दुखु दंना गैयामोन नोंथ' सानबायमोन आंथ' थांना थानाय नंला आं थैसिगोन गोबां दुखु ओरैनो गाबनाय गोबां मेगनाव मोदै गदोंमोन दुखुजों उन्दुनोल' ओंखारो जानो लोंनो हाला उन्दुनो हालामोन हायो बै समाव नोङो बारा जालांब्ला उन्दुनोबो हाया उन्दुनोबो हालिया जानायालाय जानायाबो खम जालांबाय जानायाबो जानो हालिया खम जालांबायमोन बिनिफ्राय बे जेब्ला बारा जालांगोन खिन्थु आगोलावथ' नों लाजिना खोन्थायाखैमोनदां खोन्थायाखै रावनोबो खोन्थायाखैमोन बे आहारनि केन्सार जानायनि थाखाय नोङो रावनोबो खोन्थायाखैमोन जेरै फंबाय बा बेला खोन्थादों बियो आनैया बे गावनि बे गाराय जानायखौ बे रावनोबो खोन्थायाखैमोन होननानै दा आदसा बिनिफ्राय बारा जालांनायनि उनावहाय जेब्ला नोङो बिसनायाव गोग्लैबाय आरो बियो बारा जानायनि उनाव जानो लोंनो हालिया बिनि उनावहाय जेब्ला नोंनि बे गारायावदि एबा बे केन्सार बेरामावदि नोङो एम्फौ दं होननानै मिथिगौ ना मिथियामोन जेबो मिथिया आरो माबायदि मोनोमोन थाम्फैयाव दैलाबायखोथाय थाम्फै फैबाय थायो मोनामनायजों थाम्फै फैबाय थायोमोन आदसा बे थाम्फै फैबाय थानायाव थाम्फैयानो दैना गालांबाय ओमफ्राय मेव मोनो ओमफ्राय ओमफ्राय थाम्फैया ओंखारजोबो ओंखारबाय थायो थाम्फैया दांग्रोमबानो मोनो माथो एम्फौ बे गारियाव अरदावना अरदावामोन अरदावा खिन्थु मेव मोनो बे ओंखारोसै ना नों बारा जालांनाया नोङो बबे समाव बांसिन जाया बे नोङो बिसनायाव उन्दुसोना थानाय एबा जानो लोंनो हायै जानाया बबे समाव सप्तानैसो जाबायदां बिदि जानाया आदसा जेब्ला नोंनि थाखाय गोबांथार इसोरनाव फोथायनाय दंना गैयामोन दंमोन जिसु मावनो हायै जेबोथ' गैया
इसोरानो गासैबो सोखायो आंबो सोखाया बेखायनो जिसुआसो सोखायो अब्ला नोंनि थाखाय जेब्ला सोरबा अजा एबा सोरबा डक्टर एबा सोरबा मुलिफोरनि थाखाय नोङो नागिरनो थिनदेरना थानाखैमोन थिनदोंमोन बै माबा होदोंहाय दोनसिखाराव हस्पिटालाव लांनो थिनदोंमोन बिबोनाङा मुलि हरदों दायो आच्छा दानि आं नोंनाव सोंनोसै आब' मन्जु दा नोंनाव सोंनाय जानोसै नों ओरैनो हर जेब्ला नोंनि थाखाय आर'ज खालामनो थाखाय जेब्ला ओरै जाय बियो मा जायो नोंनि बियो बेखौनो हर नै बे नोंनि मा जायो बिबोनांगौ नङा आं बेखौ आनै जाबाय आनै जाबाय आं बेखौ आच्छा नोंखौ आनै जायो दा बियो नोंनि दुखुखौ नायनो हायैनि बे अनखांनायजों गावनि बिमानै एबा गावनि बिमानि समान दा बे अननायजों बे आंखौ लोगो हमहैदों आरो बे आंखौ मोनाबिलि समाव लोगो हमहैनानै नोंनि दुखुफोरखौ बे फोरमायदों आरो बे दुखुफोरखौ फोरमायनायजों लोगोसे बियो आर'ज खालामनो थाखाय नोंखौ अखानायै लांनो नागिरदोंमोन बे अखानायै लांनो नागिरनायथाय बे मबाइल नाम्बार लाबोफानो बावनायाव ओइदिनखालि नोंनो नाथाय नोङो बे समाव लांनो नागिरनायाव मा जायामोन बियो सिखानो हादों ना हायाखै देलाय एसे बुंनो हागोन नामा बे समाव बियो थारमाने बियो आं जेला सोङो होनबा बे थारमाने बाराद्राय दुरबल जाबायमोन दुरबलाव बे थारमाने बुंबाय आं थारमाने गारियाव थानो हानाय नंला आङो थारमाने बिराद दुरबल मोन्दों बे खोथाखौ बुंनायाव थारमाने आङो लांनो हानाय जायासै आरो गारिजों बे बेलेन्स गैलामोन गारियाव गाखोनो हालामोन खर' गिदिंनाय मोनो जानायाबो बे समाव एसे जोबोद खम जाबायमोन आरो बेहा जानोबो हालामोन जानो बारा हालामोन उन्दुनोबो हालियामोन उन्दुनो एसे माने बे देहानि बिराद दुरबल जाबायमोन दुरबलबो जाबायमोन बेनि खारनाव बियो गारियाव थांनो हायैनि बेयाव नोंनि आदानियाव दासिमहालागै थांनो हानाय जायासै आरो बिदि जादों ओमफ्राय नोङो अब्लाबो नोंहा फोथायनाय दंमोन दा फोथायनाय दङ थारैनो इसोर मावनो हायै जेबो गैया बेखौ लानानै नोङो आरो अखानायै आंनिसिम थांनानै नोङो मबाइल नाम्बार लाना फैबाय मबाइल नाम्बारखौ जेब्ला लानानै फैयो आरो बिनि उनावहाय मबाइल नाम्बारखौ जेब्ला लानानै फैयो आरो बिनिफ्राय आङो बेखौ बाय फन नोंखौ फनजों आं बिहरदोंना बिहराखैमोन आच्छा नों बुंदो दानिया आं जेब्ला नोंखौ फनजों हिलिं खालामहरो बिहरो अब्ला बिहरनायनि उनावहाय नोंनि आहारनि केन्सारनिफ्राय मा ओंखारामोन जेरै बुंनो हागोन ना एम्फौ मा एम्फौ एम्फौ ओंखारदोंमोन दा माबसे ओंखारामोन एम्फौआ बे गारायनिफ्राय एसे बुरजानो ओंखारदोंमोन आच्छा अब्ला बियो नायदो इसोरा इसोरा बेसे अनसुला नोंनि बे गाराय सिङाव बेबायदि एम्फौ दैनानै दङ थाम्फैया बेखौबो जोंबो मिथिया इसोरा मिथिगौ नाथाय आफा इसोरा जोंनि इसोरा नोंगौ इसोरा बियो जोंखौ अनो जायहा बिनियाव फोथायना फैयो बेखौ मालाबाबो बियो जेरै बुंदों जन 4:36 आफाया होनाय माने आंनियाव फैगोन आंनियाव फैनायखौ आं मालाबाबो गारहरानो जाय आफा इसोरनि अननायजों नों जिसुनियाव नों आर'ज खालामनायजों आंबो आर'ज खालामनायजों आरो बेनिफ्राय नोंनि फोथायनायजों आरो फंबाय बाबेला अननायजों बेबो फोथायनायजों दिनै नोंनि बे आहारनि केन्सारनिफ्राय बे एम्फौआ गबाय बे एम्फौआ माबायदिमोन मुरि बायदि बै फायखानायाव एम्फौआ जेरै दैयो बे माबा गुफुरा बेबायदि बे एम्फौआ दंना गैला बोथोराव दं नामा दङ थैब्लाबो जेबो नङा दङ नामा एम्फौआ दङमोन नाथाय गारहरनाय जाबाय माने बेयो एम्फौआ नायनो गाज्रिखाय मोनामनायखाय बेखौ गारहरनाय जाबाय आच्छा बे गासै आरो आं आच्छा आदा नोङो बे नोंनि मा जायो नोंनि हिन्जाव ना आच्छा बेयो एम्फौआ थारैनो गमारदोंमोन गदोंमोन माबसे गवा गासै गासै खेबसेल'थ' आर'ज खालामाखै रायजोबो आर'ज खालामफैदों गदों आरो बिनि उनाव गासै टटेल दा बेसेबांसिम एम्फौआ बे गारायनिफ्राय गखो अनुमान मथ' 40-50 40-50 गदोंमोन
बाराबाव बाराबाव जोंनि सानसेनि नङा सानसेल' नङा इसोरनि अननायजों बे गेदेर महिमा मावबाय इसोरा मावनो हायै जेबो गैया सोमोनांथाव मानोना बियो इसोरनियाव आर'ज खालामनायाव फोरबोनियाव आर'ज खालामनायावसो दिनै बियो बेनिफ्राय 40-50थानिबो बारा नाथाय बे इसोरखौ हामबाय होनो नांगोन आरो बेनिफ्राय दा एम्फौआ गनायनि जों एम्फौखौ नुनाय मोनब्ला बै समाव अब्ला मानसिफ्रा फोथायगौमोन नाथाय जोंहा फोथायनाय दङ आरो नोंसोरनि खुगानिफ्राय ओंखारबाय आच्छा दा बेनिफ्राय एम्फौ गनायनि उननिफ्राय बियो दा बिदि आंथ' बेखौथ' थाबायनोबो नुबाय ओमफ्राय जानोबो हादोंना हायाखै हायो एसे एसे जानो हाबसिनबाय उन्दुनाया माबायदि उन्दुनो हाखो नोङो मोजाङै उन्दुनो हायो दा उन्दुनो हाबाय इसोरखौ हामबाय होनांगोन जेब्ला नोङो बे एम्फौआ 40-50थानिबो बारा बे मानसिनि मोदोमाव बे गारियाव थाबाय थायोब्ला मा जागोन मानसिफ्रा खोनानाय लोगो लोगो गोजांसिवदों माने इसोर मावनो हायै जेबो गैया ओंखायनो आफा इसोरखौ हामबाय होनांगोन जिसुखौ हामबायनाय नों फोथायनायाव बिनियाव नांथाबबाय था बे गोथैखौ फोथांफिनो नंगौना नङा खानाखौबो नुयो लेंग्राखौ थाबायो बेनिखायनो बे नोंनि आहारनि केन्सारा थारैनो फोरबोनि अननायजों बे सोखाजाबाय बेनिखायनो बेखौनो नोङो फोथायनानै नों गाबज्रिबाय था दा नोंनि खुगानिफ्राय मा गोबांथार ओंखारमारदोंना एम्फौआ बे एम्फौआ गोबांथार ओंखारदों बेनिखायनो दा नोङो फोथायनांगोन आरो नों मोजाङै बिनियाव नांथाब आरो गावखौ मोजाङै साबधानै लाखि दा बेनिखायनो जोङो इसोरनाव आर'ज खालामनांगोन इसोर मावनो हायै जेबो गैया आरो बेनिफ्राय नों दा जानोबो हालांगासिनो दङ एसे एसे हायो उन्दुनो हालांगासिनो दङ हायो नों थाबायनो हालांगासिनो दङ हायो दिनै अननानै दसे गसंनाय नों गसंनो हागोन ना हाया दे अननानै नों थाबायनाय दे थाबाय दिनै थाबायनो हानो हाया दे इसोरखौ हामबाय दे इसोरा ओरै फै दे नों फै ओरै फै दे फै दे आंखौ एसे खर' दानाय बिबावनो नागिरदों जिरायदो जिराय Jesus, thank you, Jesus, praise you, come, Holy Spirit, hallelujah, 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 Jesus, अफोरबो नों मावनो हायो मोनसेबो बिसय गैया नोंनि अननायजों नोंनि गोथारथि नोंनि गोथार खस्थ' नोंनि जिउजों बेखौनो बायख'दों ना जेरै जिसुनो मै गथायबाय बिफा आरो फिसा दे हामबायसै इसोरा नोंखौ अनबाय सिन्था दा खालामदो आरो सिन्थाजोंबो मानसिया मा जायो बेनिफ्राय फंबाय बा बेला फंनैसो बुंनो हागोन नामा जेनेबा नों माब्रै आंखौ लोगो मोनामोन बेखौनो खुलुमबाय आं आदानि सिनायनायनि गेजेरजों आङो जेला मबाइल नायबाय थादोंमोन आं माखासे समाव आं इउटुबफोरखौ नायबाय थायो बे समाव आं आदानि बे इउटुब चेनेलखौ नुबाय आरो माखासे आदाया बेबायदिनो सासे इभान्जेलिस्ट हिसाबै जि गावसोरनि खामानि मावगासिनो दङ बेयाव आङो बेखौ नुबाय आरो माखासे गोबां बेमारफोर इसोरनि आशीर्बादजों सोखानायखौ आङो बिनि इउटुबनि गेजेरजों आं नुबाय थाबाय बेयाव आङो थारमाने गोसोखांबाय जाबो बे आनैया जि बेरामजों बेबायदि सैसोनानै दङ बेयाव आङो सिगाङावबो आदाखौ आं बिदि खोनाबाय थाखायो आदाया बिदिनो इसोरनि खामानि मावनायाव सिगांनिफ्रायनो बेबायदि मोजाङै मावबोगासिनो दङ आरो आं बेखौ खोनाबाय थादोंल' खिन्थु बेबायदि खाथियाव बेबायदि लोगो मोननाय जायाखैमोन आरो बिदि लोगो हमफेराखैमोन खिन्थु आं ओइदिनखालि बेखौ न'आव थानानै बेबायदि रायज्लायहैबाय आरो आं बेखौ लोगो हमबाय आरो बे आनैनि बेरामनि थाखाय आं बेखौ आर'जनि बेखौ खालामनो थाखाय बेखौ अनुरद खालामहैबाय आं बेयाव बेखौ बे मबाइलनि गेजेरजोंनो आदाखौ आङो बेयाव लोगो मोननाय जाबाय दे हामबायसै दे थेंक इउ